खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे रिपर्टसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर स' रायजो राजा नोंथांमोन जों दिनैनि समावहाय गिबिसिनथारावनो नैबे सासे इलिगेल इएमनि सायाव जों सावरायलायगोन नैथियावहाय थांनाय 29 अक्ट' खालार खालि जानानै थांनाय जाथायनि सायाव जोङो सावरायलायगोन थामथियाव रायजो राजा नोंथांमोन सासे फरायसानि सायावहाय जोङो माखासे सावरायलायनाय जागोन बे समाव रायजोफोर नोंथांमोनाबो खोनासंदो बेगम आखतारा आहमेद आलीया मा बुंदों যদি ভুল কৰিছোঁ তেতিয়াহে মই ক্ষমা খুজিম মইতো কোনো ভুল কৰা নাই বুলি মোৰ মনে ধৰিছে মই নিজে আত্মবিশ্বাসী মই কোনো ভুল কৰা নাই গতিকে ভুল যদি কৰিছোঁ তেতিয়া ক্ষমা খুজিম আপোনালোকে নিজেও ইনভেষ্টিগেশ্যন কৰিলে হ'ল সময় সীমা তেওঁলোকৰ ইচ্ছা হৈছে তেওঁলোকে বান্ধি দিছে মই ভুল কৰা নাই মই যদি ভুল কৰিছোঁ মই এটা ভুল কৰিছোঁ সেইটো কি জানে মই তেওঁলোকক পাগল কৈছোঁ সেইকাৰণে মই ক্ষমাপ্ৰাৰ্থী কিন্তু সুস্থ মগজুৰে যাতে তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ হাতত যিটো তেওঁলোকৰ ফ্লেগ তুলি দি পেলাই আজি পবিত্ৰ সদনত যিটো আক্ৰমণ কৰিছে সেইটো যাতে তেওঁলোকে নকৰে কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যেতিয়া তাতে বা যিসকলে এইটো মানে পবিত্ৰ সদনটো আক্ৰমণ কৰিছিলে তেতিয়া কিন্তু তেওঁলোকৰ ফ্লেগ আছিলে হাতত তেওঁলোকেও নিজৰ স্থিতিটো স্পষ্ট কৰিলে ভাল পাম যে এই ফ্লেগটো সংগঠনৰ ফ্লেগটো তেওঁলোকৰ নহয় এইবিলাক ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব আমাৰ বিটিসি গভৰ্ণমেণ্টে ইতিমধ্যে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে FIR দাখিল কৰিছে আসাম গভৰ্ণমেণ্টকো মানে লিখিছে ইয়াৰ ওপৰত ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব লাগে ইনভেষ্টিগেশ্যন হ'লে আপোনালোকে সকলোৱে গম পাব কি হৈছে কি হোৱা নাই सोर पावार होखो सासे इलिगेल इएम जाफैनाय MCLA जाफैनाय आउट अफ BTC निफ्राय फैनाय बेगम आखतारा आहमेद आलीनोहाय सोर गोहो होखो आबसुनि प्लेटखौहाय समायखिरा लादलायनो थाखाय सोर फोरोंखो नोंथांमोनाबो सानदोलाय आबसुखौ बेन खालामनो थाखाय सेस्ता खालामदों BPF पार्टिया रायजो राजा नोंथांमोन नोंसोरो सापर्ट दङना गैया आबसुजोंहाय दिनै जों दे नुगासिनो दङ फरायसाफोरखौहाय नारसिननाय फरायसाफोरखौहाय पलिटिकेल नोजोरजोंहाय BPF पार्टिया नायगासिनो दङ बेखौथ' नोंसोर नुगासिनो दङ जोंनि बर' रायजो राजाफ्राबोथ' सापर्ट खालामनांगोन ना बिमा बिफा साफ्रोमबो बोराय जुन्थ सेंग्रा सिख्ला नोंसोरो सापर्ट खालामनांगोन दिनैनि समा ST नि दावराव जागासिनो दङ ST आ मा जों बेखौ बयबो नुखाबाय रायजोफोरना दिनै बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ ST नि सोमोन्दै दा बेयावहाय गोसो गोथारै ST गथायनायनि बेयावहाय लिरनाय दङ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय BPF पार्टिनिफ्राय अब्ला माब्रै बुंखो दे BPF पार्टिया थाखानाय ST होननानै दिनैनि समावहाय मारै लेक्सार होखो आरो BPF पार्टिनि 6 दाननि सासे केबिनेट मन्त्रि मोननाय सरन बर' बिथाङाबो माब्रै थगायनो हाखो रायजो राजाफोरखौहाय सासे मन्त्रि जालायनानै माब्रै थगायखो नायसाय ओरैबायदि आसरित ना रायजोफोर नोंथांमोना साननो जानो हागौ बेखोन मेसेज होबाय थायो नाथाय जों नुदों सासे इलिगेल इएम जानाय बेगम आखतारा आहमेद आलीया दिनैनि समाव आबसुनि प्लेटखौ लानानै बाथ्रा बुंदों बे 29 अक्ट' खालार खालि जेब्ला सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय दावराव जादोंना बे समावहाय फरायसा आफादा फिरफिला लानानै थांनाय बेखौहाय सोर एरखांग्रोआ कास्टम बसुमतारी ना दा कास्टम बसुमतारी नोंनाव आं कुइसन सोङो ABSU नि फुल फर्मआ मा हो आबसुनि फुल फर्मआ मा दा आबसुनि फुल फर्मखौ जुदि मोनथिखायोब्ला अब्ला बे फरायसा आफादा लानानै फैनाय फिरफिलानि सायाव मानो गोरोन्थि नुखो फरायसा आफादानो आबसु आरो आबसुआनो फरायसा आफाद नैबे बाथ्रायाव सोरबाया बुंगोन आंखौ अब्ला दिपेन बर'आ मानो बेयावहाय लोब्बा गैया होननानै बुंगोन बाथ्राया जाहैबाय बे फरायसा आफादजोंहाय बे समावहाय आफादगिरिफ्रा बेबायदि बोसोन होआखै
बिसोरखौ बेबायदि मावनो बोसोन होआखै नाथाय बिसोरो गावसोरनो मिथिखा बुजिखा बे सेक्रेटारियेट बिल्डिंआव थांनानैहाय बिसोरो दावराव खालामहैनानै कन्ट्रल खालामनो हायियाव आनकन्ट्रल जानाय बेयावहाय बिसोरो बे जाथायखौ सोमजिहोदों बेखौसो दिपेन बर' बिथाङा बुंदों मिथिबाय दा रायजोफोर नाथाय आं बुङो आबसुआनो फरायसायानो आबसु फरायसानि थाखायनो आबसु आफाद दादों मा हाग्रामा महिलारि बिथाङा दिपेन बर'खौहाय नायनो हायिनि थाखाय बेबायदि एलिगेसन लाबोबाय थादों नामा रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामनांगोन नाम्बार 1 बिपिएफनि सीएमआ एनअसि खौहाय बोखारनानै लाफिननांगौ नाम्बार 2 फरायसाफोरनि सायावहाय जे केस होनाय बेखौहाय उइथड्र खालामफिननांगौ नाम्बार 3 साथाम इएम गायसननाय इलिगेल इएम गायसननाय बिसोरखौहाय गोख्रैनो एरख'नायनि राहा लानांगौ सोर आबसु इउपिपिएल माहारियारि आफाद आरो रायजो राजाफ्रा नङाब्ला जों बर' हारिया अलखदाव जानो थांगासिनो दं रायजोफोर मोनथिबाय दा दानिया खोनासंदो जोंहा फरायसा आफादनिफ्राय मा बुंदों जोङो माने बे मोनद' हारिनो एसटि होनायखौ जोङो मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो इयुनावबो हाखानाय नङा सिगांबो पास्टआवबो जोङो हायाखैमोन दाबो हाया प्लास इयुनावबो जोङो बेखौ हानाय नङा आरो गोबां बे खुद्रिसारनाय हाबाफारियावनो जोंनि स्टुडेन्टसनियाव गोबां एलिगेशन्स लगायदों जे स्टुडेन्टफोरखौ पलिटिक्सथिं जोंखौ नारहरगासिनो नाथाय बे बाथ्राया गोबां नंखाय होननानै आं बुंगोन मानो होनबा जोङो गुबुन गुबुन फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ओमफ्रायोहाय दिनै जुदि स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ साननानै बा जोंनि जुनियरनि फिउचारखौ जोङो साननानै दिनै जुदि खुद्रिसारनाय हाबाफारि लानायाव जोंखौ बेबायदि पलिटिक्सथिं नारहरनानै जुदि बुङोबा जोंहा माने बेवहाय गोबां दुखु थायो ओंखायनो माने आं बयखौबो बुंनो सानो खावलायनो सानो जे जोंनि बे खुद्रिसारनाया पलिटिक्स नङा जोङो जोंनि बर' हारिनि जोङो सिनायथिखौ लाखिनो थाखाय बर' हारिखौ जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो थाखायसो जोङो बे प्रटेस्टखौ खालामनाय जादों आरो गोबाङानो बै दाख्लैहाय बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै प्रटेस्ट खालामनायखौ गोबाङानो बुंदों बे बिटिसि सेक्रेटारियेटआ जाबाय पाब्लिक प्रपार्टि बेवहाय गासिबो थांनो हायो स' जोङो बेवहाय प्रटेस्टसो खालामनो थांदोंमोन नाथाय माखासे सिचुवेशन्स बेवहाय जोंहा जानाङि सिचुवेशन्सबो जोंहा जाबाय स' बेवहाय खालि जोंनि बे इयुथखौल'सो गोबाङानो दाय होगासिनो जे प्रपार्टिखौ धंस' खालामजोब्बाय बे नङा जुदि आखाइ मोनसेजों मालाबाबो आखाइ खबजाया बेखौ जों बयबो मिथिखागौ जुदि सिगाङावनो जुदि सोरबाफोर गेदेमा बिथांमोना लिडारफोरा जुदि जोंनि स्टेन्ड लानानै जोंखौ माबा मोनसेफोर बुङोमोनबा बुजायनानै जुदि दोनोमोनब्ला जानांगौ बेसेबां दुंहाव थासारि जोंहा सोमजिनाय नङामोन मोनथिखा बुजिखा फरायनानैहाय डिग्री लाखांनानैहाय जारिमिनखौ मोनथिजोबनानै स्ट'री फरायखांनायनि उनावहाय बुंदों बिसोरो मोनथिबाय दा दिनै जोंनि बर' हारिनि फिउचारा मा जानो थांगासिनो दङ बेखौ नुनानै बिसोरबो जांख्रिखांदों नाथाय जोंनि गामियावहाय हाबसोनानै थानाय 500,000 मोनग्रा जायफ्रा रायजो राजा नोंथांमोन बिसोरो दिनै दासिमबो सिरि मोनाखै आरो बिसोर बायदि मानसिया दाबो बिपिएफ पार्टिखौनो सापर्ट खालामदों सोर रोङि दंबावो दिनैनि समावहाय ससियेल मिडिया बाहाय ससियेल मिडिया जुग जों सोर बैसोरो सोर जोंनि जारिमिना मा बैसोनि जारिमिना मा बेखौहाय जों गुगोलाव सार्च खालामब्लानो मोनो अब्ला मानो आन्दायखो बर'फ्रा मानो गावजों गाव एना एनि हिंसा हिंसि आबसु इउपिपिएल बिपिएफ बनसु जालायबाय थाखो मानि थाखाय फैसानि थाखाय नङा होनब्ला हाग्रामा महिलारिया एनअसिखौ उइथड्र खालामनो हायिनि खोथायानो फैया दा बिथाङा एनअसिखौ उइथड्र खालामोब्लानो समाजावहाय बेबायदि दावराव दावसियाबो सोमजिया आरो बे एनअसि उइथड्र खालामैनि थाखायनो दिनैनि समावहाय सारा 14टा ट्राइबेला जेंनायाव गोग्लैनो थांगासिनो दङ सोरबा सोरबाया बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारिया एनअसि हरनायावहाय थाखानाय एसटि लिरनाय दङ होननानैहाय बबे खनायाव दङ नोंथांमोन नाय बबे खनायाव लिरनाय दङ बेयावहाय थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटि खौहाय खहा खालामा जासे होननानै बबे खनायाव लिरनाय दं
मानोथो इसिबां नंखाय बुङो हा दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दायखौ सारायनो थाखाय सोरखौबा धुमखि होदों सोरखौबा सिगिनो नागिरदों जाहाथे बैसोरखौहाय एटेक खालामोब्ला दायया गावनियाव थाया गुबुनाव थायो बेखौसो नोजोर होदों पलिटिक्सनि थाखाय एसेबां बैसो जानानै आधा बैसो थांलायखानानै हारिनि थाखाय साननो रोङि खर'आवहाय जेबो गैयै माबायदि सिएम जागोन बेलाय नोंथांमोना सानलाय ना थैनायनि सिगां जों बर' हारिफोरखौहाय डिस्ट्रय खालामनानै थांनायनि प्लान पलिसि नामा बेखौथ' जों साननांगोन ना रायजो राजा नोंथांमोनाबो ना मा बुङो रायजोफोर दिनै फरायसाफ्रा सोमावसारदों होख्रावबायदों फरायसाफ्रा मोनसेल' दाबि खालामदों वी वान हाग्रामा माने जोंनो हाग्रामाखौहाय नांगौ जोंनो सलुसन खालामनो थाखाय बिथांखौ नांगौ बुथारनो थाखाय नङा बेखौहाय गाग्लोबनो थाखाय नङा सलुसन लाबोनो थाखायसो फिननाय मोननो थाखायसो वी वान हाग्रामा होनदों आदुवाफोर माबायदि गियाननि मानसि जोंनि बर' हारिनि माखासे बिपिएफ सापर्टार्स खालामग्राफ्रा आंथ' लाजिनाय मोनदों रायजोफोर वी वान हाग्रामा होनब्लानो हाग्रामाखौ बुथारनो नागिरनाय जायो नामा बेबायदि मानसिनि खर'आव मा दं बुंलाय जुदि हाग्रामाया बे वी वान हाग्रामा होननाय समाव माबा मोनसे फंसेसो बाथ्रा जुदि स्टुडेन्टसफोरनि थाखाय फरायसाफोरनि थाखाय फिननाय हरोमोनब्ला बिसोरो बेयावनो सिरि जायोमोन नाथाय बियो मा बर' हारिजों जुजिदोंसो फरायसाफोरजों जुजिदोंसो बेखौथ' नोंथांमोना नुदों आं बुंनाय बाथ्रा नङा रायजोफोर नोंथांमोना बयबो नुदों बेखायनो रायजो राजा साफ्रोमबो सापर्ट खालाम जाहाथे जोङो गाव गावनि मोननांगौ मोनथायनिफ्राय बन्सित जाया गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि बिदिखौ जोबजासिनो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि